जानला माला खालामना फैबाय आं मिथिना जागोना जायाखैबा हेलौ ओइ लाजिलै आङो हेलौ माबोरै दं दिनै आं लाइभ फैनाय नायदों ओमफ्राय जागोना जायाखै जादों खोमा दा आंनाव लाइभनि बारा लाइभआव फैनायनि बारा एक्सपिरियेन्स गैया दै ओंखायनो सरि बिग्रोखायो आं हाय आब' सना हेलौ लाइजाम बिथिवाय सोरबा बसुमतारी मा खालामदों ओरैनो दं दिनै साजोब्बाय आंखौ आखाया नोंनि मिनिनायखौ जा मोजां मोनो आं थेंक इउ हेलौ जारौ सना माबोरै दं मोजाङैनो दङ दामानि भिडिअखौनो होनो हायाखै बिनि थाखायनो सरि गासिखौबो हांमा मोसाहारि मा ओंख्रि जाखो ओंख्रिया मा होनो ओंख्रिखौ माने आं दिनै जाबोआखैनो न'आव बिजनियावसो दंफैयो जोंना न'आव नेटवर्क जायाना ओंखायनो नों मानो भिडिअ होथाराखै ओइ आं मेसेज फरायख'नो रोङालै जालालै गाज्रि दामोन दे आं फरायख'नो रोङासै हाबा जाबाय नामा जायाखै हाबा जायाखै अमा मासे हरदोलै जारौनोसैबा SRS सामेस्वर अमाया दा मेरला अमा फिसा दङ आं अमा फिसानि भिडिअखौ लाबोगोन थाबैनो र' देलाय नोंनि माबायाव नायलाय इउटुबाव नायलाय आंलाय साबसक्राइब खालामनाय गैया नोंनिया नङा आङो बिदि होनो नायल' रावनिखौ सासेखौ साबसक्राइब खालामा आङो जिखिजानिफ्राय आं रागा जोंनानै खालामखायाखै बानानै बाथारा बेखौ नाङा आंनो दोनै नेरसोन नार्जारि आं लायनोसै नोंखौ सनानै आयौ लांबाय आयौ आइलै एनि बायदि नुदों आङो मेमब्रांखा मा दावरावलै होलायबाय सरिलै आङो माने सासे लोगोनि दखानावसो दङ नालाय ओमफ्राय ओंखायनो दावराव आरो आयुलै सोरबा प्रानजित बसुमतारी होनदों मासे साइज जाथारखोब्रा मावजि सनानो है साइज नङा बे केमेराजोंसो साइज नुलाबायो रियेलाव नुबा खामग्रांनानैसो माबागोन खारलाजोबगोन सिंगेलबा लाजागौमोन सुबुं बसुमतारी औ बयफ्रेन्डआ इउटुबखौ होला नामा होयो जेबो माना गैया ओमफ्राय आंसो माने एसे लाइफनि स्ट्रागोलाव एसे उसुबिदा जानानै दं आरोना ओरै थांनो ओरै फैनो बिदि बिराद बेस्थ' जागासिनो नालाय गामियारि सिख्लानो ओइले दखानाव आङो माने ओरैनोसो थाफैयो माने बिउटिसियाननि खामानियावबो इन्टारेस्ट दं नालाय एसे ओमफ्राय ओंखायनो बाहाय एसे गोसो होदों आरो आं फिउचारनि थाखाय मेहेर वारि आंनिसो हाय आदा मेहेर अमा फिसा जायाखै नामा जाबाय दा मेरला अमा फिसा दङ आयौ केमेरा मारै खिल' लानो रोङा आङो जारलाले गोजानाव लांबाथाय आं मेसेजखौ बाय फरायनो रोङा नाम्बारखौ आं हरनो हाया सोरबा बिनेन बसुमतारी फुरलिनो फुरलिखाथार एकदम नोंखाथारो फैमाल जे बड'सा जानुवारियाव नोंसिनाव थांगोन आब' दे फै लाजियोना आङो है आं रोंला आं मिथिला आङो बे फार्स्ट लाइफ ना ओमफ्राय ओंखायनो मोखां गन्थं जानलाबो जानो हागौ ओंखायनो सोलोंदों आरो दिनै आयौ मानसि साइज खालायनो हाव लाजिसो आङो बबाव थांखो मेसेज नुला आङो बबाव थांखो हा
नङा दा मेहेरारिनि दंदों मेहेरवारिनिखौ आं मिथियो होनगासिनो जोंहा माने मा होनो बिदा बिनानाव एदावनाय बायदि आरोना अमा फिसाया दङ आं थाबैनो भिडिअ लाबोगोन अमा फिसानिखौ ओमफ्राय आं होनोसो मोनाखै दा 7टा 8टा बिमासोनि फिसा दङ दा अमाया मेरला अमा फिसा दं आं मेसेजखौ सिरि सिरि फरायनानैसो मिनिगासिनो कमेन्ट्सफोरखौ गोसा फरायनो दासो जितेन्द्र बसुमतारी खबरफ्रा मारै दं मोजाङैनो दं सोमखोर गयारि लाभ इउ सिस्टार लाभ इउ टु नोंथांमोनहा खेराइ हान्जा दं नामा दंब्ला जों गामियाव खेराइ हान्जा गैया खेराइफेरानो बेखौ सोरदोंमोन सुदेमसा कमेन्ट रिप्लाय होआ थांनाय सिगां बिएम सोदोबल' सरि होबाय दे होबाय आं नुवाखैमोन माने आं दिनै फार्स्ट टाइम लाइभ फैदों नालाय ओमफ्राय ओंखायनो जेबो फरायनोबो रोङासै आङो कान्जन बसुमतारी आं माबासो लायगोन जारौ अमा फिसाया हाबानि फिसिनो लांफै दे लांफै कान्जन बसुमतारी रहित बर' हाय हेलौ दि बड' थिर मानो एफा सुन्दुरि नङा दिप अनकर हे गसाइ आंजों सरजाबना होदो गामियारिखौ माय गड हायदै एन नार्जारि आब'नो आसोल एनिमेल लाभार नंगौ आं बिराद अनो बेनिखायनो आं अमाखौबो जाया रलै नोंना भलिउम खमाय आं कमेन्ट फरायनो आब'नो लेजेन्ड गेमार लाभ इउ सना अच्छा थेंक इउ निनेल बसुमतारी आब' दिनैसो मोनजायामोन माथो मा होनो मारै बेखौ मिथिला सोरबा गुड नाइट जालाबायबाय माने टिभि गाबदों दा थांनाय मिनिबाय थायो फामियालाय आं लाइभ फैनो रोंखायाखैमोन आं थांफिनसै नामा थांदो होनबावबायहा हाबा जानो समायहांबाय उलै बुरिबाय अमाया आंनो जानो नांगोन थांबा मासेखा जागोन आदा मेहेर दे नोंनो मासे एक्सट्रा गथायैनो सावनानै हांनानै होगोन आं सिंगल बय मोनसे खोथा बुं बेबि अके बुं दिनैसो नुदों आगै सना गोबाव सम जाथारबायमोन मानो भिडिअ होबाय थाथाराखै आदसा सोमखोर ब्रह्म आं भिडिअखौ होनोनो माने डाउन जादों गोसोआ माने होनो होआ बेबायदि डाउन जानानै दं गोसोआनो आंना ओमफ्राय समजोंबो खारफानो हाया जादों मा 720 कुवालिटि होनांगौ नोंखौ होयो आं मिन्थिया रोङा आङो फोरोंहरनोसै देलाय सोर सोर नायदों गामियारि नालाय जेबो रोङालै दिनैसो लाइभ फैफेरदों आं फार्स्ट टाइम लाइभ फैदों फैमाल जे बर'सा आब' नोंसिनाव थांबा अमा फार्मखौ बोरै खालामो खोन्थागोन ना जोंहा जाय अमा लांफैयो बेनिनो गासिखौबो मोजाङै खिन्थाना हरजोबो सब खिथा हरजोबो ओमफ्राय सुदेम क्रिएशन नोंना बिए बा नोंखौ लानायखौ जों नुबाय थायो आब' नुबाय थायोलै नबिन बर' जा समायना नुदों नोंखौ दिनै आदसा खानायखौ हास'बाय ने अमा जानो थांगोन नोंसिनाव जानो दे फै अनसुला बसुमतारी
Kandan bosumतारी नायग्राखौ साउन्डखौ खम खालामनो रिंजोब्बाय नों खाथियाव थानानै नायनायखौसो रिंदोंमोन खोमा बिदि जायो आं मिथियाना मा दावराव गाबखो इसोर खाथियाव थानानै नायदोंमोन ओंखायनो बिदि जादों आंनियावबो गाबाखै खोमाया रिंजोब्बाय लियाबोनो सरि आंखौ लांफैनाय माने आं क्लासाव फैयोना ओमफ्राय बे क्लासाव फैनायनिफ्राय बेखौ आं मालाबा गारि मोनाबा बिदि दोनलांनो होयो आरो लोखि फ्रेन्जि बिटिवाइ लोखि फुजा जाया नामाब्रा नोंसिनिजोंलाय नोंखौ लोगो हमनो लुबैदोंमोनलै दस्ति आदसा दा मेला जायाखै खिन्थु बे लोखि मन्दिरावहाय माबा एक्सप' जादों आरो ना बे माबा माबि बिदिनो गस्ला गस्लि फाननाय बिदि एक्सप' मेला जायोना बे जादों आरो फैनो हागोन आं फाग्ला जाबाय नोंनि थाखाय सना लेजेन्ड मारबलि थेंक इउ केमेराजोंसो मोजां नुयो रियेलाव बिदि नङा बिना रामसियारि आब'खौ जाहिफिनिलै थेंक इउ सिंगल बय लाभ इउ थेंक इउ आइलै नोंखौ नुबानो हाबा लानो लुबैथारो आंनो बुरै मोनगोन आं नोंखौ लानांगौबाथाय बरबाद जाय लानांगौ बरबाद थैलाय मिनिनानै रिनाल बसुमतारी मासे कमेन्ट नायथारला नोंलाय आब' नायदोंलै ओमफ्राय आं नायनो रोङाखै WB ब्लग्स प्लास गेमिं मा समायना नुदोंलै नोंखौ थानांसिगोनलै फिल्म नायनो मिउजिक अफ खालाम मा बाव मिउजिक अफ खालाम आदसा बे दामनाय दावराव खालामनांला आं एसे रायलायनो आंनि साबसक्राइबारजों इउटुबनि फार्स्ट पेमेन्टआ आं दाख्लै मोनखांबाय लोगोफोर मा होनो ओमफ्राय इउज खालामनो मोनासै मायाव बाहायजाजोबखोथाय मिन्थिला बारा फैयाखै 8,000 एसे गोजौआव बिदिल' फैदों फार्स्ट बेनिफ्राय फैनाय नंला कपिराइट जागोन मिउजिक अफ खालाम गैयाना दामनांलाजोबो कमेन्ट खालामफिननो रोङाखैमोन दा डार्लिं लाइभनिखौ दा रोङाखैमोन आङो जेबो ओमफ्राय आंखौ नों माखौ नुदों गन्थं नुना नुवाखै मोखां नुना नुवाखै मिन्थिला आङो रोङिखौ रोङि खिथानानै लाखादों दे गाज्रि जामोन नोंथांमोनहा आयु बड' गेमिं आइ लाभ इउ टेन नोबा मा होनो हाबा जादों फाग्लि बिनाय बसुमतारी जागोन र' फाग्लिखौसो नांगौ देलायगासिनो दे सिख्लाफोर देलायदो आं एसे लाइभ फैदों माने ओरैनो सिनिल' एसे लाइभआव फैदों नोंसानि न'आव बेयाव बिजनियाव अमानि खोथा रायलायनांगौ नाम्बार हर आइनि नाम्बारखौ होगोन आं र' दे एसेनाव सना बसु माला लेंहरगोन आलासि जानो फैबानो जायो माला फैनो फै बेसे क्लासाव फरायो आं फरायला मा खबर आब' सना दिनैसो नुबाय नोंखौ रमेन्स इन वाइ खबरा मोजाङानो माने आं दखानावसो दङ ओंखायनो दावराव जोंनाव न'आव नेटवर्क जायाना ओंखायनो आं जेबो लाइभआवबो फैनो हाया महरा सोलायबाय माथो नोंना माबोरै सोलायखोबा गोसो जाखोना गाज्रि जाखोबा आंनाव मा खिनि दङ खानाया साबसिन जागोन दिनै सुगोन गोबाव लाया 20 मिनिट होमबालाय इयाव खालामखांबानो सुफैदो नेरसोन ब्रह्म आयै माथो जा समायना खारानो दा माब्रै सोलायखो अमाखौ दार्लिं दैथुन हाजोआरि लांफै आं रोङालै आं थांफिनसैसो एस नार्जारि आब' नोंनि गोसोथोनाया मा गामिनियानो मा मुं बिजनिनिनो नामा सोमदोन ब्रह्म खिथाजोबथारबायलां
थाला गाला भलिउम खमाय बि खन्द हाय मा खौरां आब' मोजांथ' दामानि बि बड' अफिसियेल दाख्लै नोंखौ बिजनियाव नुदों नोंखौ आब' रायज्लायबानो जायोमोन ना मोजां जादों सिस्टार थाबै बेबायदिनो होबाय था थेंक इउ नेरसोन ब्रह्म नुदों रा समायनाखा नों माथो आदसा थेंक इउ ओइ मोखांखौ मोजां खिथानो आं रोङा माथो लानांगौ आंलाय थानेश्वर राभा हाय आब' सना क'क्राझार गसाइगाव आदसा थेंक इउ एस पि प्रडाक्सन मा खबर आब' मोजां पिनाट नार्जारि आब' मेथाइ दोंसे रोजाबदो आब' आं रोङालै जिके क्रिएसन सन्तास बसुमतारी थेंक इउ बिनिथा ब्रह्म हाय आब' मा खबर मा ओंख्रि जानायमोन आब' ओंख्रि आं दिनै न'आव जाबाखै ओमफ्राय सना बसु मेथाइ पार्सेल हरलाय बिब' आदसा मेथाइखौ पार्सेल नांगौ नोंनो गथ' र' दायो अनलाइन हरगोन आं हाजमला हरगोन दे सना बसु बे सना बुसुआ गैयाबो जोंनिनो बिनानाव जायो बिनाबो इउटुब चेनेल दङ नोंथांमोना थांनानै नायनो हागोन आरो सना बसु केपिटेल गोजा बे आखरान सार्च खालामनानै नायबानो जाबाय JRP बर' भिउ आब' थेंक इउ दिनै दोनथ'नोसै आङो बाय मानसि फैबाय दे मालाबा रायलायफिनसै मोजांनो गाज्रिथारमोन कमेन्टखौ फरायजोबनो हायासै आं फुननानै लाजोबबाय गावनो